जे आं रावखौबो गोदोनायाव सेरनानै आङो संसार जानो आबो गोसो गैया जेनेबा खारन इयो जेब्ला इ बाथ्राखौ बुंबाय अब्लाथ' आंखौ लांनानै संसाराव मा जानो दा हेलो गाइस वेलकाम टू माय यूट्यूब चैनल नोंथांखौनि यूट्यूब चैनलाव बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मोनथिखाबाय जानांगौ थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै बिदिब्ला नोंथांमोना उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासे नायलांदो लोगोफोर ओमफ्राय दिनै आं मोनसे भिडिअ मोनदों बे भिडिअआवहाय मा भिडिअ होननानै साननो हागौ नोंथांमोना बे भिडिअखौ गोबांथार मानसियाबो नुखाबायबो जानांगौ ओमफ्राय सोरबा सोरबा नुवाखैबो जानांगौ बेनि थाखायनो नोंथांमोनजों शेयार खालामसै होननानै बे भिडिअखौ खालामनाय जाबाय ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ नुवाखैबा आंनि भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन ओमफ्राय बे भिडिअआ मा भिडिअ होनना बुङोब्ला बियो जरासे एबा सानै हिनजाव हौवा हाबा जाखानाय गारलायनायनि मोनसे भिडिअ बे भिडिअआ गोबांथार शेयार जादों शेयार एबा भाइरेल जादों फेसबुकआव ओमफ्राय बे भिडिअखौ सोरबा सोरबा नुखाबाय जानांगौ ओमफ्राय नुयैफोरनि थाखाय आं बे भिडिअखौ स्पेसियेलि लाबोनाय जाबाय ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांनो हागोन आरो ओमफ्राय बेखौ हिनजाव हौवा सानैनि गेजेराव समाजनि नेमखान्थिखौ लानानै बे हिनजाव हौवा सानैया गारलायलायदों ओमफ्राय जिखुनु जाया नोंथांमोना नुवाखैबा आंनि भिडिअनि गेजेरजों नायना लागोन नैबे भिडिअ क्लिपखौ आं नोंथांनो स्क्रिनाव ससे होना होगोन ओमफ्राय फार्स्टआवनो आंनिफ्राय गुरै खावलायनाय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासे नाय ओमफ्राय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबसक्राइब खालाम ओमफ्राय बिदिब्ला नैबे भिडिअ क्लिपखौ नायना लागोन लोगो नों बे हौवाजों नों राजि दङ गैया दायो? राजि गैया आङो। राजि गैया? राजि जानो ओमफ्राय बे नोंनि फिसायनि जिनिस दङ गैया? दङ। दङ। बे जिनिसखौ नों मा खालामगोन? हरोबा आं लागोन। हिनजावसा ना हौवासा इयो? हौवासा। हौवासा। नों इयो लाबोनानै नों हुबुथिनो हागोन ना? आंनि खोथा इयो। हागोन? गावसोर हरनो राजि दंबा आं लागोन। मानो? नोंनि फिसालानो नों हुबुथि होनो हागोन नामा? हानाय हायि आंनि खोथा इयो। फैयो थाङो आंनि खोथायाव। नोंहानि बोलो? दा नोंसोर गोसो दंना गैया? गोसो गैया आङो। गोसो गैया? थांला आङो। बाबा? इयो आंनि खोथा। आंथ' बेखौनो बुंनांसिगोन जे आं रावखौबो गोदोनायाव सेरनानै आङो संसार जानो आबो गोसो गैया जेनेबा खारन इयो जेब्ला इ बाथ्राखौ बुंबाय अब्लाथ' आंखौ लांनानै संसाराव मा जानो दा बेखिनिखौ आं साननांसिगोन आरो दाबो खथि दं? जुदि बे थांनि अखान्थिखौ लाङोब्ला नोंहाबो अलप सिन्था धारा दं? आरो बेखिनियावनो फंसे बुंबावगोन जुदि रुमाया गावनि गोसो बायदि गावनो थांनो हाखादों बेनिखायनो आङो मोननै रायजाबो मोनसे कागज लिरना नांगोन जे फाथैलाय बिसिनाया सोरनि थाखाय जादों दा बेखिनि बुस्थुखौ खारन इयो नाङा होननायनि थाखाय फाथैलाय बिसिनाया जागोन खिन्थु आंनि गोसो बायदि नङा इयो थेवब्लाबो बायथ' आं रायजो जिथुके जानो हाला नालाय बेखिनिखौ आं रायजोनिखौ उदार खालामनो हागोन खिन्थु इयाव मोनसे सार्टिफाइड हिसाबै नोंसोर गामियावबो लाखियो जों गामियावबो हर आरो आंनोबो कागज मोनसे हरनांगोन बिनि बादै आङो इखौ नर्मेलि ओरैनो आं बिसिनो हाया ओमफ्राय नोंथांमोनाथ' बे भिडिअखौ नुखाबाय बे भिडिअखौ नुनानै माबादि मोनदों आं बेखौ बुंनो थाङा जे दाया सोरनि गोरोन्थिया सोरनि मानि थाखाय गारलायदों बिनि सायाव बाराबो मोनथिया ओमफ्राय बेनि सायाव आङो जेबो बुङा ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ नुनानै सोरनि जानो हागौ दाया बेखौ नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामहरनो दाबाव लोगोफोर आं जेबो बुंला आं मा बुंबावनो आं दाया सोरनि हिनजावनि ना हौवानि आं बेखौ बुंनो थांला ओमफ्राय साननानै नायनानै एसे हौवानि रायलायनाय स्टाइल हौवानि बुंनायफोराव हौवायाथ' अलरेडि गारखायानोमोन ओमफ्राय हिनजावासो गारो थांला आं बेजों संसार जाला होननानै गावनि खुगाजों बुंदों नोंथांमोनाबो खोनाखादों बेखौ ओमफ्राय आं बुंला ओमफ्राय जायगाखौबो आं मिथिया दै जायगाखौ मिथिया बबे जायगानि मिथिनायबा आं नोंथांमोननो खिथागौमोन ओमफ्राय आं दा जायगाखौ मिथिया सोरबाफोर मिथियोबा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामहरबानो जाबाय लोगोफोर बेखौ बेनि फुल स्ट'रिफोरखौ मिथियोब्ला आंजों कन्टेक्ट खालामना खिथाहरनो हागोन ओमफ्राय भिडिअखौ आं बारा गोलाव बानायला लोगोफोर मा बुंबावनो ओमफ्राय दिनै भिडिअ एसेनोसै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम थाबै लोगो हमसिगोन नेक्स्ट भिडिअ बाय